खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। इन्डियान ग्रेन्ड फिक्स वानआव हिमा दासआ गल्ड मेडेल देरहादों। खुदिया लांखारनायाव आसामा हादरनि थामथि मासियाव। AIUDFजों गोरोबथा खालामाब्ला कंग्रेसआ बिग जिर' बुंदों चेयारमेन आली। मरिगावआव नकल सनानि नावजों लोगोसे साथाम हमदों। क'क्राझाराव बनसुनि रेली। बरपेटा रडनि माया स्वर्गियारिया नारी शक्ति सम्मान 2023 बान्थाखौ मोननो हादों। गसाइगावआव हादरनाङारि थाखोनि क्रिकेट बादायलायनाय खुंदों। गसाइगावनि श्रीरामपुराव 1 कौटिसो बेसेननि गुबुन हादरनि सिगारेट हमदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। फिन गल्ड मेडेल देरहानो हादों थिं एक्सप्रेस हिमा दासआ। इन्डियान ग्रेन्ड फिक्स वानआव गल्ड मेडेल देरहादों हिमा दासआ। धिरुबन्दापुरमनि लक्ष्मीबाई नेशनेल कलेज अफ फिजिकेल एडुकेशनाव खुंनाय इन्डियान ग्रेन्ड फिक्स वानआव एथलेटिक इभेन्टनि 200 मिटार खारनायाव हिमा दासआ गल्ड मेडेलखौ देरहानो हादों। रिपर्ट बायदिब्ला हिमा दासआ 200 मिटार खारनायखौ 23.79 सेकेन्डआव फोजोबनानै गल्ड मेडेल आवथायनो हादों। हिमा दासआ महाराष्ट्रनि एचआरजे कैलाश मिश्र आरो केरेलानि VK बिस्मायाखौ फेजेननानै 200 मिटार इभेन्टआव देरहानो हादों। मख'नो गोनांदि बोसोरनि गिबि गेलेनायावनो हिमा दासआ बे जाफुंसारनायखौ मोनदों। खुदिया लांखारनाय आयदाखौ लानानै दिनै आसाम विधान सभानि बाजेट जथुमाव दुंहाव थासारि। कमलपुर बियाबनि BJP MLA दिगन्त कलिताया विधान सभायाव खुदिया लांखारनायनि बागै सोंथि सोंनायनि उनावनो दुंहाव थासारिया सोमजियो। रिपर्ट बायदिब्ला खुदिया लांखारनाय बिथिङाव आसामा हादरनि दरबा रायजोनि गेजेराव दङ। मख'नो गोनांदि आसामा हादरनि गेजेरावनो खुदिया लांखारनाय बिथिङाव थामथि मासियाव दङ। मख'नो गोनांदि आसामा हादरनि गेजेरावनो खुदिया लांखारनाय बिथिङाव थामथि मासियाव दङ। रिपर्ट बायदिब्ला आसामनिफ्राय लांखारनाय खुदियाफोरनि गेजेराव 79% हिनजावसाफोर आरो गुबुन 21% हौवासाफोर। दिगन्त कलितानि सोंथिनि फिननाय होनानै राङारि मन्त्रि अजन्ता नेयगआ फोरमायथिनाय बायदिब्ला आसामाव 2017 मायथाइनिफ्राय दासिम गासै 759 खुदियाफोरा गोमादों। बेनि गेजेराव सा 666 खुदियाफोरखौ बोखांनो हाबाय, नाथाय सा 93 खुदियाफोरखौ दासिमबो नागिरनानै मोनाखै। राङारि मन्थ्रिया रिपर्ट होनाय बायदिब्ला रायजोनि गेजेरावनो सनितपुर, बरपेटा, बिश्वनाथ, कामरुप रुरेल, अदालगुरि, धुबुरी, लखिमपुर, धेमाजि आरो जरहाट जिल्लायाव खुदिया गोमानाय आरो लांखारनायनि हारा बांसिन। 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिया गेजेराव बोसोरसेसो सम दंबावो, नाथाय दानिफ्रायनो बांसिन मासियाव देरहागोन होननानै खुंथाय गोहोआव थानाय BJPजों लोगोसे कंग्रेसआबो दाबि खालामगासिनो। मख'नो गोनांदि 2024 नि बिसायख'थियाव कंग्रेसआ मोन 14 मासियावबो देरहागोन होननानै कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बरायाबो दाबि खालामदों। नाथाय भुपेन बरानि बे दाबिखौ गोख्रों रावजों सावरायदों कंग्रेसनिफ्राय एरख'जानाय MLA चेयारमेन आलिया। बागुपुरनि MLA चेयारमेन आलिया बुंदों दि आसामनि रायजो राजाफोरा भुपेन बराखौ मिनिगासिनो दङ। भुपेन बराया बाहुबलि खालामनानै गावनि मान सन्मानखौ खहा खालामगासिनो। गावनि गियान गैजायैनि थाखायनो भुपेन बराया मोन 14 मासियाव देरहागोन होननानै दाबि खालामदों। बबेखानि मा जुक्तियाव आरो मा बिथिङाव कंग्रेसआ मोन 14 मासि मोनगोन? दिनैनि सानाव कंग्रेसआ जेबो बिथा गैया। AIUDFजों गोरोबथा खालामाब्ला बेयो माब्लाबाबो जाफुङा। BJPखौ फेजेननायनि सार्थआव कंग्रेसआ AIUDFजों गोरोबथा खालामनो नांगोन। अब्लासो कंग्रेसखौ रैखा खालामनायजों लोगोसे लकसभा बिसायख'थियाव मासि देरहानो हागोन। मख'नो गोनांदि कंग्रेसआ AIUDFजों गोरोबथा खालामाब्ला भुपेन बरानि दाबि खालामनाया बिथा थानाय नङा आरो कंग्रेसआ बिग जिर' जागोन होननानैबो कंग्रेसनि होखारजानाय MLA चेयारमेन आलिया बुंदों। मरिगाव पुलिसआ जाफुंसार अपारेशन खालामनानै सनानि नावजों लोगोसे साथाम सुरां फालांगिरि हमदों।
मिथिनो हानाय बायदिब्ला मरिगाव पुलिसा थांनाय हराव गोख्रों अपारेशन खालामनानै नकल सना फालांगि खालामग्रा मोनसे रेकेटखौ हमदों। बे अपारेशनाव मरिगाव पुलिसा नकल सनानि गंसे नावजों लोगोसे 3 सुरां फालांगिरिखौ हमनो हादों। नकल सनाखौ फाननो थाखाय मरिगावनिफ्राय फैनाय समावनो 3 सुरां फालांगिरिखौ पुलिसा हमनो हादों। बबेखानि हमजानाय 3 सुरां फालांगिरिखौ फारियै आलाल आली, आजिजुर रहमान आरो समर आली होनानै सिनायथिनो हादों। बिसोर 3बो लखिमपुरनि थागिरि। रिपर्ट बायदिब्ला मरिगाव पुलिसा नारामारि 2 नं ओनसोलाव सिग्रोमनानै 2.5 केजि लिरथायनि नकल सनानि नावखौ जब्द खालामदों। नकल सनाजों लोगोसे पुलिसा गंथाम मबाइल फनखौबो सुरां फालांगिरिफोरनिफ्राय जब्द खालामदों। बे जाथायनि हेंथायै पुलिसा केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनो जागायबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां समबारखालि गोबांथार बिबांनि नकल सनाजों लोगोसे 4 सुरां फालांगिरिखौ जागिरद पुलिसा हमनो हादोंमोन। क'क्राझार नोगोराव बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन सुंद'यै बनसुनि रेली। क'क्राझार नोगोरनि ग्रीनफिल्डनिफ्राय जागायनानै क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावख'सिम बनसुनि बानजायनायाव दिनै रेली खालामदों। गुबुन गुबुन दाबिफोरखौ थाबनो सुफुंनांगौनि दाबिजों बनसुआ दिनै बे रेलीखौ बानजायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बनसुनि गाहाय दाबिफोरानो जादों क'क्राझार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव ट्राइबेलफोरनि थाखाय 75% रिजार्भ लाखिनाय, लाइमोनफोरखौ थाबैनो साख्रियाव थिसनथाइ होनाय, टेट आनजाद उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ थाबैनो साख्रियाव थिसनथाइ होनाय, ट्राइबेल सुबुंफोरनि सायाव इनाय अयथासार खालामनाय आरो नंखाय इनकाउन्टार खालामनायफोरखौ बन्द खालामनाय, ट्राइबेल सुबुंफोरखौ हाग्रा ओनसोलनिफ्राय इभिक्सन खालामनानै होखारनायखौ बन्द खालामनाय बायदि बायदि दाबिफोरखौ लानानै बनसुआ क'क्राझार नोगोराव रेली खालामदों। मख'नो गोनांदि बे रेलीयाव बाहागो लानानै बनजित मनजिल बसुमतारिया आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारखौ थारलायै फेलें जादों होननानै रोखायै बुंथियो। बेजों लोगोसे बिटिसिआव निजायै थिसनथाइ होनो हानाय बायदियै सेन्ट्रेल सेलेक्शन बोर्ड सुंद'यै CSB दाना होनो थाखायबो बनसुआ दाबि खालामो। बबेखानि बनसुआ गावसोरनि दाबिफोरखौ थाबैनो मावफुंना होनांगौनि थाखाय क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि जोहै भारत हादरनि हादरगिरि, गाहाय मन्त्रि, मिरु नखर मन्त्रि, आसामनि रायजो बेंगिरि आरो गिबि मन्त्रिनो गोसोखां बिलाइ दैथायहरनाय जायो होननानैबो बनजित मनजिला खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। बरपेटा रडनि माया स्वर्गियारिया मुम्बाइआव खुंफुंजानाय बिउटि पेजेन्ट मिसेस इन्डियायाव बाहागो लानानै नारी शक्ति सम्मान 2023 बान्थाखौ आवग्रिनो हानानै आसामजों लोगोसेनो बयबो बर' सुबुंनि गोसोखौ गोजोनहोनो हादों। माया स्वर्गियारिया खर'आव जोंथि माथि नारी शक्ति देरहासारनायनि मुकुट, नारी शक्ति सम्मान बान्था 2023 जों मान बावदों आसामनि माया स्वर्गियारिखौ। मख'नो गोनांदि सोलिबाय थानाय मार्च दाननि 15 अक्ट'आव मुम्बाइआव कृष्ण चौहान फाउन्डेशननि KCF आव खुंफुंनाय अल इन्डिया बिउटि पेजेन्टनि बादायलायनायाव मिसेस इन्डिया रुपानि मुकुट मासि आवग्रिनो हाबावदों माया स्वर्गियारिया। मुम्बाइनि KCF एबा कृष्ण चौहान फाउन्डेशना बे बिउटि पेजेन्ट बादायलायनायखौ खुंफुंदोंमोन। बे हाबाफारियाव बरपेटा रडनि माया स्वर्गियारिया आसामनिफ्राय सासेल' बादायगिरि महरै बाहागो लाहैनायाव मिसेस इन्डियानि नारी शक्ति 2023 मासि आवग्रिनो हादों। कृष्ण चौहान फाउन्डेशना थांनाय 15 मार्चआव मुम्बाइनि आन्धेरी मेयर्स हलाव KCF बिउटि पेजेन्ट बादायलायनायनि बान्था राननाय हाबाफारि लायो। बान्था राननाय हाबाफारियाव बरपेटा रड चन्दरपुरनि माया स्वर्गियारिया कृष्ण चौहान फाउन्डेशननि 2023 बोसोरनि बान्थानि अनगायैबो नारी शक्ति सम्मान बान्था 2023 बोसोरनि सन्मानबो मोननो हादों। मख'नो गोनांदि माया स्वर्गियारिया गावनि रोंग'थिखौ दिन्थिनानै समाजाव मोनसे गोदान लामा लाबोनो हादों। गसाइगावआव दिनैनिफ्राय MST इन्टारनेशनेल चेम्पियन ट्रफी 2023। गसाइगाव सोहोरनि सोनाब बंग सीमा सेराव थानाय गसाइगाव सोहोरनिफ्राय 4 किल'मिटारसो जानथायाव थानाय हारापुटा स्पर्टिं क्लाब काम लाइब्रेरिनि गेलेग्रा फोथाराव MST फेन क्लाबनि बानजायनायाव हादरनाङारि थाखोनि क्रिकेट खुंदों। 7 साननि हाबाफारि लानानै दिनैनिफ्राय बे क्रिकेट बादायलायनायखौ खुंदों।
फैगौ 31 मार्च खालि बे क्रिकेट बादायलायनायनि फाइनाल एबा जोबथा मेचखौ गेलेनाय जागोन। मिथिनो हानाय बायदिब्ला दिनै गिबि साननि मेचखौ मेघालय आरो कलकातानि गेजेराव गेलेदों। गिबि साननि मेचआव गाहाय आलासि महरै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उइलसन हासथाया बाहागो लानानै जाखांफुनाय लाइमोनफोरखौ थांखिनानै बेसेन गोसा बिबुंथि लाखियो आरो जाखांफुनाय लाइमोनफोरा मबाइल फननिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै इएम उइलसन हासथाया सुबुरुन होयो। मिथिनो हानाय बायदिब्ला गसाइगावआव खुंनाय एमएसटी इन्टारनेशनेल चेम्पियन ट्रफी 2023 आव मेघालय, कलकाता, सिलिगुरि, बरपेटा, नेपाल, सीएसके आसाम, भुटान आरो बङाइगावनि टीमफोरा बाहागो लागोन। गसाइगावनि श्रीरामपुराव 1 कौटिसो बेसेननि गुबुन हादरनि सिगारेट हमदों। सिमालटापु पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै गंसे ट्राकनिफ्राय गोबांथार बिबांनि गुबुन हादरनि सिगारेटफोरखौ हमनो हादों। UP 78HN 3435 नम्बरनि ट्राकनिफ्राय हमनो हादों गोबांथार बिबांनि गुबुन हादरनि सिगारेटखौ। सिमालटापु पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला औवा रोगानाय ट्राकनिफ्राय गासै 40 बक्स गुबुन हादरनि सिगारेटखौ जब्द खालामनो हादों। बे जाथायजों लोब्बा लानानै अभिजित कुमार आरो सतु कुमार कैश्यप मुंनि सानै सुबुंखौबो पुलिसा हमदों होननानै मिथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला श्रीरामपुराव हमनो हानाय गुबुन हादरनि सिगारेटफोरखौ गुवाहाटीनिफ्राय उत्तर प्रदेश फारसे लानानै थांनाय जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।